मैडम मनिहार पेपर मानो मानो काबू बोस के जिन्हें ऑनरेबल ईएम मैडम जोली केंद्र सरकार सालसासे माइसे दमान सगोबाग्रा लगे लगे तलांगि थाका अबननो गुबै भारतबर्षया इंडियाया इंडियानि फादाराबो आमथिका आंदोलन फ्राय दाक्ति दाक्तिके रिंजांनाय नों लादाखौ नायदि काश्मीराव नायदि नों यावनो नर्थ इस्टनि नायदि एकमात्र प्रमाणकारिका बुबाग्रा सालसाबायनो दिल्ली मा काम्पिका अबतो गुबै बेले यामनि बागै जों दालाय दालाय केन बुबाग्रानो खुलुमो बुबाग्रानि बिसिनो सिप्रासारक थांजांनाय नट थांनाय दिनो नुका समस्त सिनि लुकुराव यारा जाथिगोन सिगन बरम पର୍ଯ୍यন্ত खातुमै मा फाइया मने बागै दिनियाव हायसारो दिनि दाइबो दिनि जे क्रेता टुकरालेनि डिमान्ड दाइबो राखनाय खामसा दाइबो राखनाय যারা থাংসা হামজা গিয়া বড় হামজা গিয়া থানাই বড় কিন্তু সংখ্যায় বেলায় কম যারা থাকবো শিক্ষক जों फासिनाय हाइमेया ও बर्तलानि যারা एजेन्ट दं पुरुष बेलिनि एजेन्ट हाय माहारो रां तलां तलाङै मासामाङै ग्रामाव भारतआव सारेन्डार खालायो यां खालायो फरकसा बाजाराव उपलब्ध बिजुक्ति दायित्व योजना আমাগাই নির্লজ্জভাবে বিজেপিनि কৃষক জনজাতি নেতারা আমাহাইকে দंगा रखनांगौ बारानांगौ जोङो फायनाय त्रिपुरा रायजो बोसोरनि एडिसि अबस्थायाव फायनाय ভিলেজ कमिटि हिम्मत दंहाय